खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं अनसुलि आयै। खन्थाइखौ लिरदों रनसाय बर' आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नों मानो नागारलांखो आंखौ आयै? नाथाय समनि आंखालाव नोंखौ नायहैनो मोनासै आं आयै। नोंखौ ओंखाम खब'से दै गरदसेखौनो दौहैनो मोनासै आं नोंखौ आयै। नाथाय नों नागारलांनायनि उनाव आंनि संसारा थेर बेथेर जाबाय आयै। न'खरनि बाय बाहागि गासैजोंबो सैजाला आं आयै। नों आंखौ मानो नागारलांखो आयै? आयै, सोरगोआव दंब्ला सोरगोनिफ्राय नायहर अनसुलि आयै। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।